दिनै बोरावबो दा ओंखारलांखा नोंखौ नायफिननो सासे सेंग्रा फैहांदों। मा? आंखौ नायनो फैनो? औ आइ समायना नोंखौ नायस्लुनो फैनो नागिरदों। मानो आफा? मा आंखौ बांद्राय थाखा फैसा मावा दाङा जासोद्रायनाय बायदि मोनदों नामा नोंसोर? आं दानो हाबा जानो गोसो गैया। न'खर मोजां सेंग्रा मोजां मोनखानायावनो थाङाब्ला देनां अमा दानग्रा बोरमा दानग्रा कसाइफोरखौनो जहैथां सालिनो गोदोना नायना थबस' दानस'हैजाथों। एसेबां साख्रिआवलानि खाबदार जादोंब्ला नोंनो जहैनो हाया बिलाइ खाथारि। मोजांसो बुंदों नों हो दाउज्रोम मोजांसो बुंदों। आलासिखौ मोजां बेबहार खालामना हरोब्ला हरथों नङाब्ला दिनैनिफ्रायनो नों न'निफ्राय गेटाउन जानांगोन सालि आंजों। हाखालाबो आं दिनैनो थाथ'नो ओंखारसै आं आंनि दामफा हिर'नाव। जायो जाया बेयो उननि बाथ्रा आइ समायना। अब्लाबो नोंमाइ आरो जोंनि मान सनमानखौ लाखिदो। आफा नोंसोर आंखौ मानो बिदि सानो? समायना जिउ सना नों मानो बिदि खालामनो सानखो आंखौ? नोंखौ मोनाब्ला आं थास' दंफाङाव आलायनानै गोबोर थागोन सना। जिउ नों बेफोरखौ मा बुंलाबायखो होनबा? आंबो नोंखौ बे उजियाव मोनाब्ला फान्थाव बिखौ आलायनानै दुब्ला थांगोन जिउ। नों लोरबां दाजा बेनिफ्राय बारग'नायनि खायदा बोरायखौ आं बाहायगोन जिउ। आं गिखांनायसो मोनदों जिउ। जुदि नोंखौ आइखौ जोबोर थारैनो बिलाइ हरनो रादाय हरमारोब्ला अब्ला आं अरायनि थाखाय मिन्जु दैखावनानै नोंनि गन्द्रायाव थोबादि जाहैनोसै आरोना। औ जिउ थारैनो बिब्दि जाथों। थेंक इउ जिउ थेंक इउ। बिमा नै आलासिफोरा सफैबायानो। फै हाफै फंबाय हाफै। फै फंबाय जिरायफैदो। आइ समायना हरै फैथ'लाय नै बिसोरनो आलासि गोदाना। दे अब्ला आब' बिसोर गथ'फोरानो रायज्लायथोंसै गावसोर मा सानलायलायो। जों एसे जायखानि नामा? औ फंबाय थ' दे बाबु नोंसोर रायज्लायथ'दो जों एसे जानगारनि। औ दे जागोन दे आमाय। आच्छा मिस्टार नोंथाङाथ' आंखौ थिनखावबाय जानो हागौ। औ थारैनो बिखा बिख्लोखौ बांग्रि मावग्लुंजोबनाय बादि मोनदों आं। नों बुंदोल' नों आंखौ मेगन अरदोंना अराखै? आं नोंखौ मेगन अरा नङा अरदों। नाथाय नों आंखौ फिसिहैनो हानाया एखेबारे गोब्राब जागोन मिस्टार। मानो? आंहा मा गैया? बिखा दं बिख्लो दं समफ्ल दं आरो मा गैया? नोंखौ मोनब्ला आथालाव दोनहैगोन आं। आंबो बिब्दिखौनो लुबैखायो नाथाय आं गुवाय जिबौसो। आरो खोनासं आं मोनाफोराव बायजोआव ओंखारफेरा। बिसना सायावनो सानफ्रोमबो ज्राव ज्राव अखा हाहोयो। लारु सावो खला साफ्रि फिथा सावो हरसेया ब्रुद ब्रुद एटम बमा गावो। नों बेफोरखौ सैज्य हानांगोन। सानफ्रोमबो बिसना आरो बग्राखौ थुखैनो हानांगोन। जागोन नाजानोसै। आंनो थारैनो नोंखौ नांथारगौ जाबायथ'। आरो आं बावदोंसो जानाया सानसेयाव लकेल दाउ मासेहाय आरो ओंखाम थोरसिहाय नांगोन। उन्दुजानायनि बाथ्रा ना? गाननाय जोमनायफ्रा सप्तासेयाव लासेहाय होनांगोन। बेलासि समफोराव सानफ्रोमबो गार्डेन रेस्टुरेन्टफोराव आंखौ बेरायनो लांनांगोन हले। जागोनथ' मिस्टार।